हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो दिनै जों मोनसे प्रग्रामाव थांनो ओंखारदों आरोना प्रग्रामा जाहैबाय माने दिनै जोंनि मण्डलाव मोनसे फिसा प्रग्राम दं आरोना माने जोंनि मण्डलनिफ्राय दा सासे सोद्रोमाया गुबुन मण्डलियाव थांबावसिगोन आरोना बे जाहैबाय जोंनि 4 नम्बर मण्डलनि सिङाव थानाय आदा मंगल मुसाहारिनि बिसाजोखौ दिनैहाय जमनागुरि होननाय गामियावहाय दिनै बिलाइ हरनाय जासिगोन फिसाजोनि मुङा जाहैबाय हरनि मुसाहारि दा बिथांहा बिफाया थैजाबाय दा बिमा सुमरिया मुसाहारि दा बाजैनि बिसा आरोना दा बियादैखौ दिनैहाय जमनागुरि होननाय जायगायावहाय बा गामियावहाय बिथांखौ बिलाइ हरनाय जासिगोन दा बिनिनो माखासे नुथायफोरखौ नोंथांमोननो एसे देखायनो लानाय जाबाय आरोना नोंथांमोना गोसो दंब्ला नोंथांमोना नायलांनो दिनै गोथार सान मोनजिदानो नबनितानि जुलि सान दिनै गोथार सान मोनजिदानो नबनितानि जुलि सान मालिक आथ' बाजों जाहैबाय ओमफ्राय बिनिनो आलादा इसिं जाहैबाय बे देरसिना बिनो दंबावोमोन सानै दंबावोमोन फैयाखिसै बिसोरो बिदाफ्रा दंबावोमोन आरो बिब' असे ओमफ्राय बिब' आसि दंबावोमोन बे फैयाखिसै आरो बिब'आ एसे थालांनो सिनायलाङा इंग्लिस ओमफ्राय आं जाहैबाय बाजैनि बिबोनां आदानि हिनजाव जाहैबाय नालाय आं देरसिन बेनिफ्राय बाजैनि बिदा दं मुङा लाखाबाय मैथो बा आंनिनो फंबाय असे नैबे जों बिदांबाय साथाममोन देरसिना फैबाय आं गेजेर बे देरसिन बेनिफ्राय नैबे जाबाय आंनि हिनजाव आरो ओमफ्राय नैबे जाबाय हिनजाव गोदाननि बिब' देरसिन ओमफ्राय बे जाहैबाय आंनि फंबायनिनो फिसाजो ओमफ्राय बिनिफ्राय फैयाखै आरो फंबायनि फिसाला बिदा फंबाय आइनि फंबाय असेनि फिसाला हौवा गोदाना जाहैखाबाय नालाय सिनायबाय हौवा गोदानफोरखौ गार्जेन हिसाबै दा सिनायथि होनायनि सिगां आं गार्जेन हिसाबै माने गार्जेनाव मोननै जानानै दं आरो जेनेबा बेयो जाहैबाय बिनि बिब'नि फिसाय गार्जेन बहायनि असे माने बियो बिनियावनो थायो खिन्थु हौवा गोदानखौ होननायसै आङो दिनै ना हौवा गोदाननि बिमा बिफाया जाहैबाय माने ओरै दतमायावहाय थायो आरो दा गासैबो दायथ'खौहाय माने ओरैहाय बिजामादैनो हरनायखाय बिजामादैयानो आरो बियो बिबैनावनो थायो गासै बेबस्थाखौबो बिबैयानो खालामना होयो सिगांनिफ्रायनो थायो आरो
दा बे हिसाबै बेनो गार्जेन हिसाबै गथ'आ बेखौ गार्जेन होनबाय दा दिनैनि दिन आरोना नाथाय बिमा बिफा हिसाबै दङ दतमायावहायसो आरोना दा बे हिसाबै गार्जेन जाहैबाय एक नाम्बार ना दा बिनिनो गार्जेननिनो फंबाय नैबे जोङो सहेन जोंनि बिनि दानि बिगुमै जाहैबाय बिगुमै गोरलै जाहैबाय ओमफ्राय बे जाहैबाय नैबे जोंनिया बिनि फिसिगिनि बिदा जाहैबाय ओमफ्राय दानो नै ओरैहाय जोंनि गार्जेननि मेन गार्जेनखौ हमबाय दिनै मेन गार्जेननि फिसाजो जाहैबाय ओमफ्राय नैबे जोंनिया बियादै सासेया गार्जेननि फंबायनि फिसाजो दा बाखिथ' जोंनियावहाय दिनै सेंग्रानि न'खरनि जानानै फैनाया न'खर सोमोन्दो जायजों जों सोमोन्दो खाथि जायो बिमा बिफा आरो बिबोनां सोमोन्दो जानाय गोबां सोमोन्दोआव थानाय आङो बयखौबो आंनि गोसोफोरखौ नाजावनानै लायो आङो बेफोरबादि नै दा आफा बुंनाय बायदिखौ आङो फिसाजोफोर बिलाइदोंब्लाबो आङो मोजां मोनसा मालायनावबो संस्लाबनाय आं जायाखै बेनिखायनो आङो दा आंखौ अननानै निमाहा होदो फरायथिनानै होगोन जोंनि चार्च सेक्रेटारिया दा नोंथांमोना बेखौहाय जोंनि निजेनि न'खरनि गार्जेननिफ्रायनो नाजावनानैहाय लानानै Number 4 Pathabari Search NLC under the BCC PO Pathabari PIN 783394 PS Amguri District Sirang BTID Assam each by established 1982 Gothar Julini Biton Bilai Ang Mrs. Sumoria Mosahari Gami Komawari Pio Pathabari PS Amguri District Sirang BTAD Assam बिलाइजों आङो आंनि ब्रैथि फिसा हिन्जाव थरायना अरनिता मोसाहारि आं एज माने बैसो 21 डिस्ट्रिक्ट चिरांनि सिङाव थानाय गामि नाम्बार 1 जमुनागुरि पिअ बेथिनि नि मुस्रि गावराव ब्रह्मनि ब्रैथि फिसा हौवा मुस्रि फुलुं ब्रह्मनि फुलुं ब्रह्म बैसो 29 जों गोथार जुलि जानो गोनांखौ आङो मण्डलिनि नियम बादियै गामिनि गागिफोरखौ लानानै बिथांमोनखौ गोथार जुलि बा हाबा होनो आङो गोसो गोरबोजों माने बियानै जायो नोंनो गार्जेन बादि गार्जेनानो जाहैबाय बे गोरलैसिना माबा नांगौ आरोखि उदालगुरि मन्दिरनि जानानै आरो गार्जेननि न'खरनि जानानै हौवा गोदाननि गार्जेननि न'खरनि जानानै आं बेखौल' बुंनो सानबाय जिथु जोङो दिनैहाय फैनानै गोजानबो बुंजाया खाथियावनो ना अब्लाबो जोंखौहाय खाथिब्लाबो ओरैबायदि जोंखौ आलासि महरै नोंथांमोना नाजावबाय नाजावनायनि थाखाय थोजासे हामलायनाय थाबाय आरो बेजों लोगोसे जोंखौ जि रोखोमै ओरैबायदि दाव दाव खालामबाय बेफोरनि जोंखौ खस्थ' लानायनि थाखाय सुफुंफिननो थाखाय जोंहा जेबो गोहो बोलो गैया
इसोरनियाव आर'ज खालामो जाहाथे बे न'खराव आरो नोंथांमोननि मन्दिराव रायजो राजाफोरनियाव साफ्रोमनावबो इसोरा बे संसाराव जिउ खांनाय समाव हेफाजाब खालामलांथों बेखौ आं इसोरनि नैबे दिनावनो बा जोबनाय नैबे सिगां 2025 जोबनायनि सिगां नैबे 29 थारिख जाबाय मात्र साननै थाबाय बेखायनो बे बर'दिननि मुङाव बयखौबो साबायखर बावबाय बे न'खरनि जानानै आरो गिर्जानि जानानै गासैनिबो जानानै बयखौबो बरायबाय बिसेस आं बेखौल' बुंनो हास्थायबाय गोलाव बुङालाबानो आबै हरनितानिसिम जोंनि गिर्जानिफ्राय अननाय आदर्श बेखौ नोंनो जोङो होबाय आरो नोंनिफ्राय जों मोनबाय बेनिखाय नोंखौ हामबाय होनायजों जों बे समावहाय जोङो बिदाय होबाय दा जोंनि गिर्जानिफ्राय जों नोंखौहाय गोसो खुसि मोजां कनसेन्ट बे सार्टिफाइडखौ जों दिनैहाय जे सफैनाय आलासि बिथांमोन बिसोरनो जोङो नोंनि गोथार जुलि लानो गोसो जानायावहाय जोङो फुलुं ब्रह्मनोहाय बा फुलुं ब्रह्मनि गासै न'खरनि जाथि कुटुम जेसेबां गिर्जानि बाहागि सोमोन्दोआव थानाय गासैबोनि सिगां साखि जानानै जों मण्डलियाफ्रा नोंनोहाय नोंनि मोजां कनसेन्टखौ जों हरबाय जोंनि फोथायनाय नों जेरै नोंनि बे एनएलसि गिर्जायाव देरबोनानै बे समसिम नोङो फैबाय बिनि थाखाय नोंखौ हामबाय होबाय आरो बे आखल बे मोजां नोंनि एक्टिभिटिया दिनैहाय माखासेया सोलायनांगौ जाहैबाय थारमाने नों सिख्लामोन दानिया नोङो सिख्लानिफ्राय नों सोलायनो थाखाय नों बे समाव आग बारायबाय माने उदाङा नोंनावहाय बेयो माखासे खेत्रआव थानाय नंले सानब्रबनानै सोरजोंबा लोगो जाना थांब्रबनो गोसो जानाय माबा मोनसे सानब्रबनाय बेयो नोंनि उदां थानाय समावमोन दा बे गैले बेयो दिनैनिफ्राय नोङो गुबुन न'खराव नों थांनोसै नोंनि न'खरखौ गारनानै नोंनि गिर्जाखौ गारनानै दा नोंनि न'खरखौ जेरै नोङो नोंनि न'खराव माखासेफोरखौ नोङो बानायजों मानायजों दोनदोंब्लाबो नोङो नोंनि न'खर गोदान दानायाव नोंनि आथिङावनो नों गसंनानै आवगायनो हास्थायनायखाय नोङो बेखौ नोजोर बोनांसिगोन आरो गोसोआव जेराव मोननै गोसो गोरोबलायो जिउआबो मोनसे जायो जेराव गंनै न'खर गोरोबलायो गोथार सोमोन्दो लायो समाज आरो मण्डली स्टेज जाबाखै ini lah
दे